Hello friends, ADRE examनि बागै big update लाबोदों official syllabus आरो admit download खालामनाय बेनो जाबाय grade 3 लेभेलाव स' बेयाव grade 3 लेभेलखौ फकास खालामगोन मानोना गोबां गोदान स्टुडेन्टस दङ माखासे क्राइटेरिया आरो लोगोसे माखासे अफिशियेल प्रसेसखौ दाबो मिन्थियाखै मानोना बिथांमोना गोदान स्टुडेन्टस आरो एग्जामखौ फार्स्ट टाइम होगोन थ' बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय फार्स्टआवनो देन एग्जाम प्रसेसा माब्रै जागोन मा खालामो नोंथांमोना खहा जागोन आरो मा खालामबा मुलाम्फा जागोन बिनि सायाव बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बर' रावजों नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन मानोना एग्जाम डेट ओंखारबाय आरो एडमिट डाउनलड खालामनाय डेटबो ओंखारबाय स' बेखौ जों नायगोन जुदि हायाबाबो नोंथांमोना नाम्बारखौ दानगोन नामा गोबांथार माने 1/4 खोनागासिनो दङ बियो माबादि जामारगोन स' जायफ्रा गोदान स्टुडेन्टस नोंथांमोननि थाखाय जोबोर इम्परटेन्ट भिडिअ बे जागोन दा एग्जाम डेट आरो लोगोसे एडमिट डाउनलड खालामनाय नटिसखौ जों दायो नायग्रोनोसै दा जोंनि एडिआरइ एग्जामाव एडिआरइ एबा एसएलआरसि गासिबो सेम मोनसेयानो दा बे एचएस लेभेलनि एग्जामा एबा हायार सेकेन्डारि लेभेलनि एग्जामा खनसेनो कम्बाइन जागोन बेनो जाबाय साइन्सनि बेनिफ्राय आर्ट्सनि जमा जागोन अके बे जमा जागोन आरो बे आनजादा 15 सेप्टेम्बराव जासिगोन सानडे खालि जागोन आरो टाइमा जाबाय 10:30 निफ्राय जागायनानै 1:30 PM सिम नोंथांमोना जागोन दा बेखायनो एडमिटआ नैबे मोननै अफिसियेल साइटआ बेयाव मोनगोन आं लिंकखौ नोंथांमोननो होना दोनदों एक्टिभ जाबानो गाव नोंथांमोननि एप्लिकेसन नाम्बार बेनिफ्राय पासवर्ड होनानै लगइन खालामबानो एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन आरो बेनि सायाव भिडिअ फैखागोन खुनु टेनसन गैया दा बे एडमिटखौ डाउनलड खालामगोन 11 AM जानाय लोगो लोगो डेटआ जाबाय 2 सेप्टेम्बर खालि नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन दायो होथ'वाखै आरो जेब्ला लिंकआ 2 सेप्टेम्बराव एक्टिभ जायो अब्लानो नोंथांमोना मोनगोन दा बै एग्जामाव माबादि प्रसेस लामारगोन नोंथांमोननि नेगेटिभ मार्किंआ बोरै जागोन बेसेबां स्टुडेन्टस एग्जाम लिरगोन आरो बेसेबां नाम्बार कुइसन थागोन जों दानिया अफिसियेलि सिलेबासखौबो नायनोसै गोबाव खालामा दा बेखायनो आं फैग्रोबाय अफिसियेल साइटआव आरो बेयाव एक्टिभ जागोन 2 सेप्टेम्बराव बेयावनो अफिसियेल नटिसआ फैगोन आरो लोगोसे एडमिटआ फैगोन आरोखि दा ग्रेड 3 एग्जामाव जायनाखि नोंथांमोना PWD केन्डिडेट्स दङना नैबे स्क्राइबनि नोंथांमोना फर्म साबमिट खालामनानै लोगोआव लांफानो हागोन आरो जुदि नोंथांमोना प्रब्लेम दङबा जायफ्रानोखि स' बेखौ नोंथांमोना जाहाथे खालामना लायो दा बिदिबा एग्जाम प्रसेसा मारै जामारगोन जों माखासे SOP खौ नायग्रोनोसै दा बे जाबाय एग्जामनि माखासे गाइडलाइन्स SOP होदों नोंथांमोननि एडिआरइ एग्जामनि थाखाय जेराव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 बेयाव दङ दा जोङो फार्स्टआव एग्जाम डिस्ट्रिक्टखौ नायग्रोनोसै एग्जामा बबेयाव जागोन गासै 28टा जिल्लायाव जागोन जुदि नोंथांमोना बेयाव नुवाखैब्ला खाथिनि डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना माने एग्जामखौ होनांगोन आरो देन एचएसनि एग्जाम एबा नोंथांमोननिया ग्रेड 3 नि एग्जामा बेनो जाबाय नोंथांमोननि एचएस लेभेल एग्जाम साइन्सआ आर्ट्सआ अके 15 सेप्टेम्बराव जागोन खिथाखाबाय टाइमा बेनो बेनिफ्राय पेपार 3 आव गोग्लैगोन आरो बेयाव टटेल आनजाद होगोना 11,23,000 दङ दा बिनि पस्टआ 3,000 नि एसे बारा दङमोन अके स' बेयाव एग्जामा लिरगोन नै बेनो जाबाय 11,23,204 केन्डिडेट्सआ दङ स' बेखायनो काटअफआ एसे गोजौ थांनायनि चान्सआ दङ आरो मोनसे बाथ्राबो देग्लाय माने नेगेटिभ दङ स' 1/4 नेगेटिभ दङ दा बेखौनो नोंथांमोनजों कनसेप्ट क्लियार खालामगोन जे गोबांथार सानो जुदि हायाबा लिराबाबो नेगेटिभ जागोन नामा गोदान स्टुडेन्टसा माने आइडिया खम जायो आरो जायफ्रा आनजाद होबाय थाखायो नोंथांमोना खुनु टेनसन गैया अके दा बेखौनो नोंथांमोननो हेल्पफुल जानायनि जाहाथे भिडिअ लाबोदों दा बे एग्जामाव नोंथांमोना OMR सिटआव माने नोंथांमोना एग्जामखौ लिरनांगोन दा बेखायनो जेब्ला पेपारा रानगोन अब्ला नैबे OMR सिटआ मोजाङै नंगौना नङा नोंथांमोना बेखौ नायग्रोजोब जुदि नोंथांमोना खायसे ब्लेंकबो मोनो जुदि गैयाबा थाबनो नोंथांमोना इनफर्म खालाम इनभिजिलेटर थायो बिथांमोननो अब्लासो नोंथांमोना गोदान मोनगोन स' बेनिफ्राय एग्जामाव OMR सिटखौ जाहाथे मोजाङै चेक खालाम जुदि गोरोन्थि जायोबा नोंथांमोना मोनफिननाय नङा जुदि गोरोन्थिखाबा थाबनो इनफर्म खालामनांगौ आरो जुदि नोंथांमोना गाव लिरनानै गोरोन्थि जायोबा माने गोदान मोननो हाया अके स' माने रिफ्रेस जाया आरो बेखायनो सानै हयै जाहाथे मोजाङै मोजां फिलआप खालामा दा बोरै फिलआप खालामनांगौ बिनि सायाव भिडिअ फैगोन नोंथांमोना नेक्स्टआव मोनगोन जायफ्रा गोदान स्टुडेन्टस देन बेनिफ्राय एग्जामनि माखासे मिनिमाम केपेसिटिया जाबाय 250 थानाय जानांगोन होनना बुंदों आरो मेक्सिमाम 500 बेबादि थानाय जानांगोन जुदि नोंथांमोना बेखौहाय बे जाबाय अफिसियेल लेभेलनि देन बेनिफ्राय एग्जाम सेन्टारा पुलिस थानानिफ्राय बा पुलिस स्टेसननिफ्राय 10 km एबा 10 किल'मिटारनि सायाव माने थानाय जानांगोन माने नियारेस्ट नोंथांमोना बे विदिन 10 km नि खाथियाव थानाय जानांगोन बेखौ बुंदों आरो माने जाहाथे एग्जामा मोजां कन्डाक्ट जानो हायो आरो बै एग्जाम सेन्टाराव मोजां बाउन्डारि वाल बेनिफ्राय CC केमेरा थानाय स' बेफोरबायदिखौ माखासे बिथांमोना गाइडलाइन्सखौ हरदों आरो बे जाबाय अफिसियेल हिसाबैसो देन बेनिफ्राय बेसेबां नाम्बारनि एग्जाम जामारगोन जों दानो बेखौ नायमारसै अके 175 एबा 150 मानोना डिग्री लेभेलाव 175 बेनिफ्राय एचएस लेभेलाव 150 एबा 15 नाम्बार मोनगोन नामा बेखौ जों नायनोसै बे जाबाय अफिसियेल सिलेबास दा बे जाबाय एचएस लेभेलनि ग्रेड 3 आव अके ड्राइभार बेनिफ्राय डिग्रीनिया आलदा दङ दा जोङो बेयाव एग्जामा गासै 3 आवार्स मोनदों एबा 3 घन्टा
150 कुइसन थागोन बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो आरो मार्क्सआबो 150 दा बुजिबाय 150 बा 150 दं नालाय बेखायनो 11 मोनगोन आरो मोनसे मोनबानो एबा नाम्बारखौ हाबानो दा ससियेल स्टाडिज एबा समाज बिगियाननिफ्राय 30 कुइसन बेनिफ्राय दाननाय जागोन अके ससियेल स्टाडिजनिफ्राय जिखिनिफ्राय 30 कुइसन बेयाव दाननाय जागोन अके मानोना 11 मोनगोन नालाय 30 बेयाव कुइसन मोनदों लजिकेल रिजनिं बेनिफ्राय मेन्टेल एबिलिटिनिफ्राय खालि 20 थाल' कुइसन फैगोन बेखौ नोंथांमोना खम मोनदों आरो देन इंलिशनिफ्राय दङ इंलिशनिफ्राय 35 दङ अके बेनिफ्राय मेथ्सनिफ्राय 35 दङ अके स' नोंथांमोना मेथ्सआवबो मोनदों आरो अके स' बेखायनो मेथ्सखौ नोंथांमोना मोजां प्रेक्टिस खालामनांगोन मानोना बेयाव गोबांथार नाम्बार दं नालाय आरो जायफ्रा मेथ्सआव मोजां नोंथांमोना क्वालिफाइड जानायनि चान्सेसा बारा थायो आरो अके स' बेखायनो नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थानो हासिगोन दा बे एग्जामाव नेगेटिभ दङ दा बेयाव नोंथांमोना गोबांथार माने गोनो गोथो जायो जायफ्रा गोदान स्टुडेन्टस 1/4 नेगेटिभ दङ नालाय जे बेखौ नोंथांमोना बे 150 नि गेजेराव 1/4 नेगेटिभ मोनदों आरो मोनसेयाबानो 1 मोनो अब्ला जुदि रं जायोबा नोंथांमोना बेसेबां नाम्बार दानगोन बेखौ माने गोनो गोथो जायो दा बाथ्रा जाबाय 1/4 आ ओरैबादि बुंदों जे मोनब्रै माने नोंथांमोना रं जायोबा हमना ला 1/4 स' बेनिफ्राय नोंनि एन्सार होनाया अके एन्सार होनाया माने बे 30टा कुइसननिफ्राय नोंना जुदि माने खोथाया जाहैबाय मोनब्रै रं जाबाय अके हमना ला एग्जाम्पल जादों मोनब्रै रं जाबाथाय नोंनिफ्राय -1 दाननाय जासिगोन आरो अके माने बेबादि नेगेटिभ जालांबाय थायो स' बेखायनो गुबै बाथ्रा जाबाय हाइखौ नोंथांमोना लिरनाङा स' नोंथांमोना बे 150 नि गेजेराव जिखौ हाइ बेखौ लिरबानो जाबाय जुदि 40टा रं जायोबाथाय 10 नाम्बार बेबादि दानगोन आरो माने डेट मिन्स 1/4 स' बेखायनो हाइखौ जेबो लिरनाङा आरो हाइखौ लिराबा नोंथांमोननिफ्राय नाम्बारखौ दाना गोबांथार सोंदोंमोन हाइखौ लिराबा लस जागोन नामा दानगोन नामा स' नोंथांमोना जेबो लस जाया नोंथांमोननिफ्राय माइनास थांनाय नङा मानोना 1/4 नालाय मोनब्रै रं जाबासो नोंनिफ्राय माने 1 माइनास दानगोन आरो स' बेखायनो बुजिबाय क्लियार जाबाय गासैबो कनसेप्टखौ जे लिराबा जेबो प्रब्लेम्स गैया स' बेनोमोन ADRE एग्जाम थाखाय ग्रेड 3 नि लेटेस्ट डिटेल्स